अबेबा फिल्डआव खमलायनो लेंहरो दावराव देखाब सारखौ जेरावखि नुवा मानो हमनानै दोननांगौ ছাৰ আগত থাকিলেহে বাকীবিলাকে নামিব ছাৰ একমাহ পিছত আহিব গতিকে আন্দোলনটো একমাহ পিছত হ'ব समाय खेरा लाबाय मालाबाबो एमपि एमएलए गेलेला गावनि पार्टियाव थैजासिम थागोन गावनि पार्टिखौ सापर्ट खालामगोन मालाबाबो एमपि एमएलए गेलेला ससियेल मिडियानि गेजेरजों समाय खेरा लादों गंसे दिफेन बर'आ माने 25 बोसोराव जेबो जाथिनि कन्ट्रिबिउसन खालामाखै दा रोखा रोखा दिनै जोङो माने बेफोरखौ रायजोनोबो बोलाना होगासिनो दं नेवसिजाखो मानो जेनखो दिनै इउपिपिएलनि थाखाय साननो गोनां दा बिथांमोनहा जेरावबो केन्डिडेट लोगोसे थांनाय बिटिसि इलेक्शनाव दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सारा इउपिपिएल पार्टिनि बेरेखा प्रमद बर'नि बेरेखा जान्जि खाफ्रानानै बिपिएफ पार्टिखौ खुंथायाव लाबोनो गोनां जादों थिग हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिखौ बैसोगोरा बर' बिमाफ्रा बैसोगोरा बर' बिफाफ्रा हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिखौ मानो देरा होनो गोनां जादों रायजो राजाफोरनि खैफोद आफोद जायबायदि मानसिया हेफाजाब मदद होनो थाखाय सोरनिबा दुखु जारलाखौ नायनानै थानो हायै खोनायोबानो सोरनिबा खैफोद आफोदाव नुजाथि होयो थिग बेबायदि बर' बिमायासो सासे समाजनि लिडार जानो हायो बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिखौ देरा होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय बैसोगोरा बर' बिमाफ्रा देरा होनो गोनां जादों बैसोगोरा बर' बिफाफ्रा देरा होनो गोनां जादों मानो होनोबा थांनाय बिटिसि इलेक्शनाव बैसोगोरा दावराव देख्रेब सारनि टीम होननानै बुङोबा 90 बोसोरनिफ्राय 60 बोसोरसिम जानाय बैसोगोरा बर'नि आन्दोलनाव बाहागो लाबोनाय सोरबाया साख्रि बाख्रि मावनानै रिटायार जाबाय समाजजों गोरोबनानै समाजनि खैफोद आफोदखौ बयखौबो जाहाथे समानै हेफाजाब मदद होनो थाखाय बिटिसि खुंथायाव जायखिजाया पार्टिया फैया मानो बिथांमोनखौ आसि थुनानै बयखौबो समानै अननो थाखाय दावराव देख्रेब सारनि टीमा गसङो समानै नायनो थाखाय बिटिसिआव गोख्रों सिनियर गेदेरमाफ्रा गसंनानै दं बेबायदि गेदेरमाफोरखौनो प्रमद बर'नि आगदा आखि आरो साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै दावराव देख्रेब सारनि टीमखौ अबेबा फिल्डआव खमलायनो लेंहरनाय दावराव देख्रेब सारनि लांगोनायाव थांनानै वार्निं हैनो ओंखारनाय प्रमद बर'नि आगदा आखि साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि बिबानखौ लानानै गावल' लेखा गोरों गावल' बिबान दं बेबायदि साफा सानै गासैबो नङा दै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सिनियर जुनियर बिबानाव थानाय नङा गावनि सिनियर जुनियर बिबानाव थानाय बिबानाव गैयै रावनावबो सोङा हसिया गावनि सार्थखौ लानानै आं आबसुनि सासे लिडार आं आबसुनि बिबान दं आं लेखा गोरों बेबायदि गावनि पार्सनेल गावनि हारसिङै साननानै दावराव देख्रेब सारखौ मालाबा वार्निं होयो दावराव देख्रेब सारनि टीमखौ वार्निं होयो अबेबा फिल्डआव खमलायनो लेंहरो दावराव देख्रेब सारखौ जेरावखि नुवा मानो हमनानै दोननांगौ दावराव देख्रेब सारनि टीमखौ जेरावखि नुवा खानानै दोननांगौ दावराव देख्रेब सारनि न'आव थांनानै वार्निं हैनो ओंखारनाय नाथाय दावराव देख्रेब सारनि टीमा मालाबाबो बिथांमोननि आवाजखौ खोनानानै फासयाखै जान्जि खाफ्रानानै प्रमद बर'खौ बिटिसिनिफ्राय आउट खालायनांगौ आरो इउपिपिएल पार्टिखौ बिटिसिआव जिर' खालायनांगौ बेबायदिसो आवगायनानै मैयानि रिजाल्टआव डाबल जिर' खालायनायनि थांखि लानानै दावराव देख्रेब सारमोनहा मालाबाबो बैसो गोरा जानानै जिरायनानै थायाखै थांनाय बिटिसि इलेक्शनाव दावराव देख्रेब सारनि टीमा प्रमद बर'नि गोख्रों बेरेखा इउपिपिएल पार्टिनि बेरेखा जानानै बिपिएफ पार्टिखौ खुंथायाव लाबोदों आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिखौ देरहासार खालामनो गोनां जानाय थांखियानो जाहैबाय समाजनि खैफोद आफोदाव हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिया सोरनिबा खैफोद आफोदाव नुजाथि होयो आरो सोरनिबा खैफोद आफोदखौ खोनायोबा जिरायनानै थानो सुखुवा बे जायगायाव थांनानै खबर लानो मोनोबासो गोसोआ सान्थि जायो बेबायदि सासे बर' बिमायासो समाजखौ नायनो हायो बा समाजनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै सिनियर बर' बिमाफ्रा देरहासार खालामदों नाथाय प्रमद बर' आरो दिपेन बर' जोंनि बर' हारिनि गेजेराव खन्थाइ लिरगिरि बर'नि जारिमिन माखासे लिरनो थाखाय थाखा फैसा दं जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बाहागो लाबोनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंनो हायासै गावनि माखासे लोरजिया जानानै थानाय देहाखौ
ट्रिटमेन्ट लानो हायासै, जायफोर गावनि न'आवनो खस्थ' मस्थ' जानानै थानाय बिथांमोनखौ प्रमद बर'आ खबर ला, दिपेन बर' सारा खबर ला, थाखा फैसा एसे एनै दङ प्रमद बर'नाव, दिपेन बर'नाव, बेफोर थाखा फैसाखौ एसे एनै मदद खालाम। आरो प्रमद बर'नि बैसोआ थोनबाय, बर'नि जारिमिन लिरनो थाखाय आरो दिपेन बर' सारा लेखा गोरों हिसाबै, थाखा फैसा थानाय हिसाबै बर'नि जारिमिनफोरखौ लिरनानै माखासे बिजाब दिहुननो थाखाय थाखा फैसा दं। बेबायदि मानसिया माखासे बर'नि जारिमिन लिरनायफ्राव बाहागो लानांगौ। MLA, MP, MCLA गेलेनो नाजाबाय थानाङा। लोगोसे दावराव देख्रेब सारमोननि नाजासोमनायनि सायाव आं फोरमायबाय, जाहाथे साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेमाफ्रा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो। गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनियर जुनियर बिबानाव थानाय नङा। गावनि बिबानखौ लानानै रावनावबो सोङा हसिया दावराव देख्रेबखौ डाइरेक्ट थांखियो, दावराव देख्रेब सारनि टिमखौ डाइरेक्ट थांखियो, अबेबा फिल्डआव खमलायनो लेंहरनाय, दावराव देख्रेब सारनि लांगोनायाव थांनानै वार्निं हैनो ओंखारनाय, दावराव देख्रेब सारनि टिमखौ अबेबा रायजो राजाफोरनि गेजेराव नुयोबा खानानै दोन, बेबायदि सासे सानै रावनावबो सोङा हसिया गावनि बिबानखौ लानानै, गावनि माखासे रोंगौथिखौ लानानै गावनि सार्थ लबि ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि आवाज होग्रा दंमोन। बिनि सायावनो दावराव देख्रेब सारमोना जान्जि खाफ्रानानै इउपिपिएल पार्टिखौ BTC इलेक्सनाव फेजेननो गोनां जादों, MLA इलेक्सनाव 0-0 खालायनो गोनां जादों। बेनो बिथांमोननि माखासे सार्थ लबिनि साजाया। मानो होनोबा इउपिपिएलनाव माखासे भुल दं। इउपिपिएलनि माखासे गेदेमाफोरनाव गाव गावनि सार्थ लबि सानद्रायनाया बारा। मानो बारा? जों लेखा गोरोंफोर दंखायो, जाम्बा जाम्बि अबेबा फिसा फिसौ दोलोखौ मानो नांगौ, बेबायदि साननानै लाग्रा पार्टिया मालाबाबो राजनितिकआव थानो हाया। जेरै हेमन्त सारा बयखौबो, सोरबा ट्राक ड्राइभारनो, सोरबा ट्रेक्टर ड्राइभारनो, सोरबा अट' रिक्सा ड्राइभारनो, सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा, सोरबाया रिक्सा सालायग्रा, बयखौबो खुन्थुमनानै लायो हेमन्त सारा। जेरै हेमन्त सारा बयखौबो खुन्थुमनानै लायो, थिग BPF पार्टियाबो बयखौबो खुन्थुमनानै लायो। आरो हाग्रामा महिलारि सारनि गोसोआनो सोरबा गेदेर उन्दै, सोरबा लेखा गोरों, सोरबा लेखा रोङै, बेबायदि साननाय गैया। नाथाय इउपिपिएल पार्टिनि माखासे आखला बे लेखा रोङैफोरखौलाय मानो नांगौब्रा, बै हाग्रा बारियाव थानानै सोमावसारग्रा आफादनि बिथांमोनखौ मानो नांगौब्रा, बेबायदि साननायावनो बिथांमोना 0-0 जानो गोनां जादों। राजनितिकआ बिदि नङा, अबेबा पार्टिनि सायाव सोनारनानै थाया। प्रमद बर' आरो इउपिपिएलआ लेखा गोरोंफोरनि सायाव सोनारनानै, गामि दरसेयाव लेखा गोरोङा साबैसे थायो? गामि दरसेयाव MA पासआ साबैसे थायो? गामि दरसेयाव साबैसे MA थायो? गामि दरसेयाव साबैसे BA पास थायो? नाथाय इउपिपिएल पार्टिनि माखासे सान्थौ आरो प्रमद बर'नि सान्थौफ्रा जों लेखा गोरोंफोर दंखायो आरो जाम्बा जाम्बिखौ मानो नांगौ, बेबायदियावनो 0-0। आरो मालाबाबो दा गेलेसै प्रमद बर' आरो दिपेन बर' MCLA निफ्राय लानानै MP, MLA। थाखा फैसाखौ नस्थ' खालायनाङा। गावसोरजों एखे लोगो आन्दलन खालायनाय, गावनि गथ' गथायखौ लेखा फोरोंनो हायासै, जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै आन्दलनाव बाहागो लानानै गावनि न'खराव लोरजा जानानै थानाय, गावनि देहानि लोरजा जानानै थानाय बै गेदेरमाफोरखौ हेफाजाब मदद खालाम। लेखा गोरों हिसाबै दिपेन बर' सारा बिजाब लिर, बर'नि जारिमिन लिर, थाखा फैसा दं, बिजाब साफाय। प्रमद बर' सारा थाखा फैसा दं, बर'नि जारिमिन लिर, थाखा फैसा गोनां मानसिया। सोरबा लेखा गोरोंफोरखौ लोगोआव लाफानानै दरमा होनानै बिजाब लिर। नाथाय गाव गावनि पावार, गाव गावनि थाखा फैसाखौ ओरैनो गारलाबायनाङा। थैनायनि सिगां गावनि न'खराव 10 जन दंबा 20 जन रायजो राजाफोरखौ जुदि हेफाजाब होलांनो हायोबा, रायजो राजाफ्रा मालाबाबो बावनानै थांनाय नङा, अमर जानानै थागोन। जेरै खन्थाइ बिजाब, बर'नि माखासे जारिमिन लिरगिरिफ्रा थैनानै थांनायनि उनाव बिजाबा थालाङो, अमर जानानै थायो। गाव थैनानै थाङोबाबो गाव लिरनानै गालांनाय जारिमिनफ्रा थांनानै थायो। थिग प्रमद बर' सारनाव थाखा फैसा दं, दिपेन बर' सारनाव थाखा फैसा दं, बिजाब लिर आरो गावजों एखे लोगो आन्दलनकारिफोरनो हेफाजाब मदद खालामनानै गालां। नाथाय थाखा फैसाफोरखौ ओरैनो MP, MLA, MCLA गेलेनानै थाखा फैसाखौ बरबाद खालायनाङा। जथेस्थ'
प्रमद बर' दिपेन बर' गावनि लोगोफोरखौ 100 जन सासेयाव दिपेन बर' सारा गावनि 100 जन लोगोखौ नायनो थाखाय थाखा फैसा जथेस्थ' दं प्रमद बर' सारनाव गावनि लोगोखौ 200 जन हेफाजाब खालामनो थाखाय जथेस्थ' थाखा दं नाथाय गावनि लोगोफोरखौ नाया हसिया MP MLA MCLA गेलेना थाखा फैसाखौ ओरैनो दैयाव मानो गारनो जाहाथे सानसेबाबो सोरबा थाखा फैसा गोनां मानसिबाबो सानसे समाव थैखायो जेसेबां लेखा गोरोङानो जा जेसेबां गावहा थाखा फैसा दं जेसेबां नोंहा एसि रुमाव था जायखिजाया नों जायगायाव था जेब्ला मानसिनि सम आरो बोथोर फैयो अब्ला थैखायो नाथाय नों थैनायनि सिगां गावनि लोगोफोरनो हेफाजाब होलाङोबा जाहाथे अमर जानानै थायो बेखौसो आं खावलायो नाथाय सासे गेदेरमाया समायखिरा लादों आं मालाबाबो MP MLA गेलेला आं पार्टियाव थागोन पार्टिखौ आं हेफाजाब मदद खालामगोन थिग प्रमद बर' दिपेन बर'आबो बेबायदि हेफाजाब मदद खालामनो थाखाय नेनानै था नोंसोर गेदेरमाफोरनि गोसोआ जोबोद खरलबसेल' साननाय दं मानसिनि गोसोआ जेसेबां गावनि देहा मोदोमाव जेब्ला आं उमुक मावगोन थेन मावगोन उमुकखौ आङो लोगो हमगोन मानसिनि गोसोआ साननाया गिदिर थिग जेरै सानो ओरै खामानिखौ मावनो लुगैयो थिग बेबायदि प्रमद बर' आरो दिपेन बर' सारा समाजनि थाखाय खामानिखौ मावनो नाजा थगायनाय हुदा थेर फाथिनाय हुदा आरो गावनि पार्टिनि मावनो गोनां खामानिफोरखौ जाहाथे नोंथांमोननि टिमाव लेखा गोरोंनि अनगा जोंनो बै दाउ बेफारिनो अमा बेफारिनो गामियाव खामानि मावग्रानो सोरबा हाग्रायाव थाग्रा हाथियार लानानै सान्थि सक्तियाव फैबाय बिथांमोनखौ जोंनो नाङा बेबायदि साननानै लानायावनो नोंथांमोनहा BTC इलेक्सनावबो जेननो गोनां जादों आरो MLA इलेक्सनावबो डाबल जिर' जानो गोनां जादों बिनिफ्राय नोंथांमोनहा जानगार था बेबायदि साननायनिफ्राय जानगाराव था যে মই অদূৰ ভৱিষ্যতে আৰু কোনো নিৰ্বাচন নেখেলোঁ মই দলৰ এগৰাকী নিষ্ঠাবান কৰ্মী হিচাপে শৰীৰত শেষ বিন্দু তেজ থকালৈকে কংগ্ৰেছ দলৰ হৈ কাম কৰিম কংগ্ৰেছ দলক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম আৰু বিজেপিৰ এই আদৰ্শৰ লগত কোনো কাৰণত মৃত্যুৰ আগমুহূৰ্তলৈকে কোনো কাৰণত বিজেপিৰ এই আদৰ্শৰ লগত আমি আপোচ নকৰোঁ আমি দলটো পুনৰ শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম মই ভৱিষ্যতে মই দলৰ হৈ দলৰ দিহা পৰামৰ্শ দলৰ অভিভাৱক হৈ মই কাম কৰিম কিন্তু মই কোনো নিৰ্বাচনী যুঁজত আৰু ভৱিষ্যতে মই অৱতীৰ্ণ নহওঁ এইটো মোৰ এটা সিদ্ধান্ত হৈছে এইটো মই আপোনালোকৰ যোগেদি মই জনাইছোঁ কিন্তু সন্দেহ কিন্তু সকলোৰে উপজিছে কাৰণ এই কাৰণে উপজিছে মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছে তেওঁ নিৰ্বাচন হোৱাৰ আগতেই তেওঁ কেনেকৈ ক'ব পাৰে নিৰ্বাচন চলি থাকোঁতে তেওঁ কেনেকৈ ক'ব পাৰে যে আমি 100 চিট পাম আৰু এতিয়া দেখা দেখি মোটামুটি 100 পোৱাৰ নিচিনা হৈছে এক তেওঁ কৈছিলে যে বিৰোধীক মাত্ৰ আমি 22টা চিট দিম তেওঁ কৈছিলে আজি সেইটোৱে হৈছে তাৰোপৰি এক্সিট পোলে তেওঁ কোৱাৰ পিছত এক্সিট পোলে যিটো দিছে সমীক্ষা সেইটোও মোটামুটি একেই হৈছে গতিকে তাৰোপৰি বিজেপিৰ বিভিন্ন প্ৰাৰ্থীয়ে যোৱা কেইদিনত তেওঁলোকে মিডিয়াৰ আগত যিবিলাক কৈছিল যে ইমান মাৰ্জিনত জিকিম বিভিন্ন সমষ্টিৰ প্ৰাৰ্থীয়ে ইমান মাৰ্জিনত জিকিম সেইটোৱে হৈছে গতিকে এইবিলাক ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত কিবা এটা কিন্তু আছে আমি সেইটো যিটো আগৰ পৰা অভিযোগ আহি আছে ভোট চুৰিৰ EVM হেকিঙৰ EVM মেনিপুলেশ্যনৰ গতিকে এইটো কেতিয়াও সন্দেহৰ ঊৰ্ধত নহয় আৰু দ্বিতীয় কথা আপুনি চাওক গোটেই অসমতে আমি যে এইবাৰ যিটো বাতাবৰণ আছিলে জেন জেডৰ যিটো মানে হেৰি আছিলে আবহাৱা আছিলে চাৰিওফালে জুবিন গাৰ্গৰ যিটো আৱেগ আছিলে চাৰিওফালে যুৱ প্ৰজন্মৰ মাজত ৰাইজৰ মাজত সেইবিলাক ক'লৈ গ'ল সেইবিলাকতো চব ফুটুকাৰ ফেন হ'ল ক'ত গ'ল সেইবিলাক মূল্যবৃদ্ধিৰ যি ধৰণৰ মানুহৰ মাজত ক্ষোভ আছিলে মুখ্যমন্ত্ৰীয়ে যিমানবিলাক আবুল তাবুল কথা সাম্প্ৰদায়িক কথা বিভিন্ন ধৰণৰ অসাংবিধানিক কথা বিভাজন কথা ঘৃণাৰ কথা মুখ্যমন্ত্ৰীয়ে বিভিন্ন ঠাইত কৈছিলে সেইবিলাকৰ বিৰুদ্ধে সকলোৰে যিটো উদ্গীৰণ আছিলে ক'লৈ গ'ল কৰ্মচাৰীবিলাকৰ যিটো দাবী যে আমাক পুৰণি ওল্ড পেঞ্চন ব্যৱস্থা আমাক লাগে নতুন পেঞ্চন ব্যৱস্থাই আমাক শেষ কৰি দিছে আমি এই চৰকাৰক এইবাৰ আমি উৎখাত কৰিম তে সেই কথাবিলাক ক'লৈ গ'ল চাৰিওপিনে যিটো যুৱ প্ৰজন্মই যি ধৰণে এটা উদ্গীৰণ হৈছিল অসমত চাৰিওফালে ভোট দিওঁতে যুৱকসকলে জয় জুবিন দা প্ৰত্যেকটো কেন্দ্ৰত যুৱকবিলাকে আহি ভোট দিছিলে জয় জুবিন দা কৰি সেইবিলাক ভোট ক'লৈ গ'ল আৰু অসমত যে মহিলা ভোটাৰ 1,08,00,000 মহিলা ভোটাৰ 2,11,00,000 হৈছে টোটেল ভোটাৰে ভোট দিছে তাৰে ভিতৰত 1,08,00,000 মহিলা ভোটাৰ
1,08,00,000 মহিলা ভোটাৰৰ ভিতৰত মাত্ৰ 65 লাখহে হৈছে হিতাধিকাৰী। বাকীখিনি মহিলাৰ ভোট ক'লৈ গ'ল? বাকীখিনি মহিলাইতো চিঞৰি কৈছিলে যে আমি কোনো কাৰণত বিজেপিক ভোট নিদিওঁ, আমাক দিয়া নাই, গতিকে আমাক একো দিয়া নাই। এনেকুৱা বহুতবিলাক কথা আছে। এই গোটেই কথাবিলাক আমি সন্দেহৰ ভিতৰত আছে। এতিয়া হাইকোৰ্টত মোৰ ওপৰত হীৰেণ গোহাঁই ডাঙৰীয়া এটা কেছ দিছে যে মিয়া বুলি কোৱাটো ভুল, কিন্তু অসমত মিয়া শব্দটো প্ৰথম হীৰেণ গোহাঁই আৰম্ভ কৰিছে আৰু লিখিতভাৱে তেওঁৰ কিতাপত প্ৰথম বাংলাদেশী মুছলমান মানে মিয়া এই ডেফিনেশ্যনটো বেলেগে দিয়া নহয়, এই ডেফিনেশ্যনটো হীৰেণ গোহাঁয়ে দিয়া। মোৰ লগত কিতাপ আছে, তেওঁ লিখা কিতাপ, অথচ তেওঁৱে কেছ দিছে যে বাংলা মিয়া বুলি কিয় কয়। এতিয়াতো কোৰ্টত মই দিম, মানুহে নাহাঁহিব জানো জাজকেইজনে তেওঁ এই প্ৰথম ডেফিনেশ্যনটো ধ্ৰুৱ মহন্তৰ তাত আছে, আপোনালোকে লৈ যাব, যে সকলো বাংলাদেশী মুছলমানে মিয়া এই ডেফিনেশ্যনটো দিয়া প্ৰথম মানুহজন হ'ল হীৰেণ গোহাঁই। আৰু ধ্ৰুৱ মহন্তৰ হাতত গোটেই পেপাৰ্ছখিনি আছে, আপোনালোকে লৈ ল'ব। এতিয়া আপোনালোকে চাওক, হীৰেণ গোহাঁই যোৱাকালি লিখিছে যে মই যি জোঁৱাইৰ লগত থাকিবৰ কাৰণে 1 মাহৰ কাৰণে মই গ'লোগৈ বুলি লিখিছেনে প্ৰতিদিনৰ? ধন্য বাবা, এটা আৰ্টিকল লিখিছে ধুনীয়াকৈ যে মই যি জোঁৱাইৰ লগত লগ পাবৰ কাৰণে মই গ'লোগৈ। ক'ত গ'ল এইটো শব্দ লিখা নাই, আমেৰিকাত গ'লগৈ। তাৰ পৰা বা দিল্লীত, এগৰাকী জীয়েক আমেৰিকা, এগৰাকী জীয়েক তাৰ পৰা দিল্লীত থাকে, তাৰ পৰা এতিয়া লিখিছে যে অসমৰ মানুহে ৰাজপথত নামক। তাৰমানে তেওঁ নানামে, বাকীখিনিয়ে নামিব। তেওঁতো দিল্লীতে গুচি গ'লগৈ, তাৰমানে বাকীখিনিয়ে ৰাজপথত নামিব। এতিয়া আজিকালি আপোনালোকে যিটো জেনজিৰ কথা কয়, এই জেনজিবিলাকে এইখিনি বুজি নাপায় নেকি যে পৰহি লিখিলে এওঁ যে মই যি জোঁৱাইৰ লগত থাকিব গ'লোগৈ, পিছদিনাখন লিখিলে অসমৰ ৰাইজ জঁপিয়াই পৰক। তাৰমানে মই নজঁপিয়াওঁ, বাকীবিলাকে জঁপিয়াব। মানে মানুহৰ বিবেক বুদ্ধিবিলাক, তেওঁলোকে ভাবে যে আমাক ছাৰ মাতে কাৰণে আমাৰ ওপৰত কোনো মানুহে নাচায়, কিন্তু আমি যে ইমানলৈকে পঢ়োঁ এইটোতো তেওঁলোকে বুজি নাপায়। আমি যে ইমানলৈকে আমাৰ ষ্টাডি চলি থাকে, সেই হৈছে কথা। সেইকাৰণে মই ভাবোঁ যে এট দ্য এণ্ড এইবাৰ ইলেকশ্যনত এটাই হ'ল যে মানুহে ফেচবুক, ইনষ্টাগ্ৰাম চাই ভোট নিদিয়ে। মানুহে যোন মানুহ ৰাইজৰ লগত লাগি থাকে, কাম কৰি থাকে, গ্ৰাছ ৰুটত থাকে, তাকেই ভোট দিয়ে। সেইকাৰণে যিসকলে হাৰিছে ইলেকশ্যনত, তেওঁলোকে এটাই কথা বুজিব লাগে যে অহা 5 বছৰ আমি ৰাইজৰ মাজত থাকিম, আমি জিকিম। ফেচবুকত থাকিলে আমি হাৰিম। আগদিনাখন তেওঁ ফেচবুকত লিখিছে যে 1 মাহৰ কাৰণে মই যি জোঁৱাই তাত থাকিব গ'লোগৈ, আৰু আজি লিখিছে যে এই ফলাফলটো ভুল, ৰাইজ ৰাজপথত নামক। তাৰমানে তেওঁ নানামে, আপুনি নামিব লাগিব। কোনে নামিব কওকচোন? ছাৰ আগত থাকিলেহে বাকীবিলাকে নামিব। ছাৰ 1 মাহ পিছত আহিব, গতিকে আন্দোলনটো 1 মাহ পিছত হ'ব আৰু।